नंगौ बर'फोरनि बैसागु बे बैसागु बोथोरा दिनै बर'फोरनि मोदोमाव दाब दाबाव नांनानै दङ जे बैसागुनि गाब गादों सिथ्लायाव बर'नि गामियाव गोमो गोथां बाथ' गां गोरबो खना खना रंजादों खाम सिफुं जथा सेरजा दिनै बेखौ लोब्बा लाखिनानै माइदांस्रि गामियाबो जे जनाय हालामनि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाबो बेवहाय बैसागु मोसादों सेंग्रा सिख्ला गासैबो बेवहाय सेंग्रा सिख्ला मोसानायखौ आङो बिनि थासारिखौ जे केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बेवहाय दिनै माबायदि मोसादों बेखौ केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिनो थाखाय खावलायदों जे नंगौ आंजों लोगोसे दङ बेवहाय माइदांस्रि गामिनि जाहा लाइमोन आफादनिफ्राय जाहा आफादगिरि दं आफादगिरिनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन जे बिथांमोना मालानिफ्राय मोसादों आरो दिनै माबायदि मोसादों बे मा गामिनिफ्राय मोसादों बबेनिफ्राय मोसादों बेखौ जों बिथांनिफ्राय मिन्थिना लागोन मोसानाया दिनै नैथि गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावग्रोयो आरो गिबियाव आङो बोसोर गोदाननि रंजालि बैसागुनि जोंनि बुहुमनि बर'फोरनि खना खनला रायजो जानाय गेदेरफोरनिसिम खुलुमनाय जासिहरो आरो उन्दैफोरनिसिम अननाय आरो मोजां मोननायखौ गिबियाव बयनिसिम जासिहरनाय जाबाय जोंहा दिनै नैथि सान बे बैसागु रंजालि बैसागु रंजानाया आरो नैथि सानाव जों आगान सुरगासिनो बे रंजानाया जोंहा मोजाङै मोजां जाफुंसारदों होननानै जों मिजिंथिनो हायो दिनै नोंथांमोननि गामियाव गंबेसे न'खर दङ जोंनि गामियाव मेक्सिमाम 137सो न'खर दङ लाइमोनफोरा बेसेबां बाहागो लादों लाइमोनफोरा दंनायाथ' जोंनियाव 100+ दङ लाइमोनफोरा बाट रिसेन्टलि जोंदों दायो पार्टिसिपेट खालामफानो हानाया 82-83 सामथिं ओरैजाय जोंनि माइदांस्रि जोहोलाव लाइमोन आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोंनि मोसानाय मावबादाखौ जाफुंसार होगासिनो दायो पार्टिसिपेट खालामफानो हानाया 82-83 सामथिं ओरैजाय जोंनि माइदांस्रि जोहोलाव लाइमोन आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोंनि मोसानाय मावबादाखौ जाफुंसार होगासिनो माबायदि खावलायगोन जे बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो लाइमोनफोरा माबायदि बाहागो लानांगौ बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव आं गिबियाव बेखौ बुंनो सानोदि जों लाइमोनफोरा गासिबो खौसे जानांगोन आरो खौसे जानायजों लोगोसे जों जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगोन मोनसे हारिनि हारिमुखौ फोथांना लाखियोबासो जोंनि राव हारिया सिनायथि जागोन राव हारिया सिनायथि जायोबासो जोङो बुहुमाव जौगानो हागोन जौगानो हागोन होनोब्ला आङो फार्स्ट अफ अल बेखौसो बुंनो सानोदि मोनसे हारिया जौगानोब्ला एट फार्स्ट जोङो इडुकेसन सेक्टराव जोङो डेभेलप जाग्रोनांगोन इडुकेसनाव डेभेलप जानो थाखाय जोङो मेनलि गोबां खस्थ' खालामनांगोन जोङो रंजानायजोंल' नङा रंजानायजों लोगोसे जोङो गासैबो बिथिङावनो जोङो गोदोनि बायदि थांबाय थाबा जाला मोजां जेनेरेसन गोदोनि मुगानिख्रुइ दा मडार्न जुगाव जोङो गोदान मुगाजों खारफानो नाजानांगोन आरो आबै आबौफोरखौबो आङो खावलायनो सानोदि जोंनि सोमोन्दोनि गासैबो बिमा बिफा गार्जेनफोरखौबो आं खावलायनो सानो जोङो बैसागो बोथोर रंजानायखौथ' जों रंजाखानांगौ बेयो जोंनि थाखाय कम्पालसरि मानो होनबा बेयो जोंनि हारिनि गोनांथार बेजों लोगोसे आङो सानो बे बैसागु बोथोराव रंजानायजों लोगोसे एसे लोंनाय जानायखौ खम खालामनानैब्लाबो जोङो जोंनि गाव गावनि फिसाला फिसाजो न'खरनि गासिबो स्टुडेन्टफोरखौ जोङो लाइफ केरियार दानायाव जोङो बांसिन मोजाङै गाइड होनांगौ होननानै आं सानो मानो होनोबा इडुकेसना मेन इडुकेसनखौ जोङो फार्स्ट अफ अल हार्डवर्कै डेभेलप खालामोबासो जोंहा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर सिमां लानाय जा बड'फानि सिमां बेफोरखौ जोङो जाफुंसार होनो हागोन होननानै आङो बेखिनिखौ बुंनाय दिनैनि दिनाव लाइमोनफोरा बांसिनानो उन्दै लाइमोना निसा जाथिजों गोरोबनानै थादों बेखौ नोंथांमोननि गामिया माबायदि स्ट्रंलि बे सोंलुखौ आं जोबोद मोजां मोनदों लाइमोनफोरा निसा एलकहलिजम ड्राग्स बायदियाव आथिखालनि मुगायाव गोबां एडिक्सन जानानै दं बेफोरखौ नागारनाया मोजां जोंनि जनाय आन्सलिक धेमाजि डिस्ट्रिक्ट जनाय आन्सलिकआव जोंनि माइदांस्रि गामियानो बर' गामिफोरनि गेजेराव गेदेरसिन एसे गामि देरसिन हिसाबै जोङो गोबां खामानि मावबोगासिनो आरो बेजों लोगोसे जोङो एक्सट्रा गाइड एन्ड केरियार बेफोरनि बागै जोङो सेपारेटलि ओरैजाय पार्सनेल मिटिंफोर खालामबाय थायो जोंनि माइदांस्रि जोहोलाव लाइमोन आफादा बेजों लोगोसे जोङो बैफोराव माखासे थांखिफोर लानाय जादोंदि बैफोरावहाय जों
गामिनि गला जौ निसा बुस्थु बायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ पाबजि गेम बायदिसिना मबाइल एडिक्सन गेलेनायफोरखौथ' जाय बादा होखाबायानोसै उन्दै बैसोआव हाबा जानाय 18 बोसोर जायनि सिगां रावबो लाइमोनानो जुलि जानो मोना बेफोर थांखिखौ गोरायै स्ट्रंलि मोनसे डिसिजन रुल खालामनानै दोननाय जादों आरो मा लाइमोनफोरखौ जों जौगाहोनो थाखाय बे गामिनि मोनसे सोलायनाय फैगोन होननानै गामिया सोलायोबासो जोंना ओनसोला सोलायगोन ओनसोला सोलायोबा जोंहा मोनसे ओनसोलनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो सेन्ट्रेल मिरु बायदि सिस्टेम मोनहैगोन नालाय अब्लासो जोङो लासै लासैनो जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसे मुलाम्फा जागोन बे थांखिजों जोङो आवगायबोगासिनो आरो थारैनो नंगौ जा बेयावहाय बिनानावमोन दङ मेथाइ खनगोन जा बिनानावमोना फागुनखौ साजायगोन जोंनि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइआ सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगां फास्राया थारैनो नंगौ मेथाइ खननायजों लोगोसे बिनि थासारिखौ आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बेवहाय लाइमोनफोरा खोब मोजाङैनो मोसानानै दिन्थिदों फैबाय थानाय समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आङो जिकुनु टाइमावनो मोसानाय बायदि बायदि बिथिंखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन जे आङो दा जनायनिफ्राय गौतम बसुमतारिनि खौरां बड'लेण्ड बुब्लि दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन